Hey YouTube, pertama saya kamu boleh menjadi Come to the point adalah mandira muchahary. Okay, actually first of all I'm because example hisab se laden. And please, mandira, I respect you. Okay, I'm going to respect kalam just because you're a content creator. Okay, but one thing I feel it's very mistake. Okay, I'm going to be berat current tiba di mana, mana by future or high problems ahead. Okay, copy paste. Aku like 2 days back. Okay. Saya friend recommend kalam ni please consider kalam mandira ni about section ko bro nane. कि बिहान जैसे डिस्कस खालामदों कि लाइक फ्यूचराव बिदि प्रॉब्लम जानो हागौ ब्रो बिदि जाहैनो हागौ एन्ड मान्दिरा प्लिज बेखौहाय नोङो लाइक आं नोंखौ ट्रल एबा लाइक रस्ट खालामनो साना प्लिज इट्स जस्ट एडभाइस फिसा एडभाइस मानो होनबा नोंबो जोंनि जायगानिखा गहपुरनिखा सो फर दैट रिजन ओके सो आं मानो प्रब्लेमेटिक मोनो कपि पेस्टखौ ओके लाइक डिस्क्रिप्शन कपि खालामनाय एबा एबाउट सेक्सनखौ कपि खालामनानै पेस्ट खालामनाय गावनि इउट्यूब चेनेलाव जोंनिया सब अरिजिनल कन्टेन्ट क्रिएटर गोजा ओके नो वन इज कपि आई विल से दिस बट वन थिंग इज दैट कि डिस्क्रिप्शन होन एबाउट सेक्शन होन बेखौ कपि खालामो मैक्सिमाम आई सो दैट बिराद दं आं मानो सानो लाइक बेफोरखौ नायखांनायनि उनावहाय लाइक आई सो सम यूट्यूबर्स ओके 2-3 यूट्यूबर्स आरो बिराद यूट्यूबर्स नुखांबाय 2-3 यूट्यूबर्स मैक्सिमाम आंनि नुनायावहाय नुदों आं बेखौ होननो लुबैनाय एजुकेशन दं आंथ' गैया फरायनाय दङ ओके बाट आं बेखौहाय जिफोरखौ नायनानै बे फिसा फिसा मिस्टेक्सखौ नायखांनानै आं सानो लाइक maybe just because of copy paste exam नकल सकल लानानैसो पास जादों नामा बिदि साननाय मोनो फैयो आंनियाव ओके साननाय फैयो लाइक नकल लानानैसो पास जादों खोमा एक्चुअली आं रावखौबो एलिगेसन लगायनो गोसो गैया बाट वन थिंग इज दैट आं बेखौनो सानो कि लाइक वेन यू डू समथिं प्रोफेशनल या प्रपर मोनसे भिडिअ स्ट्राक्चार मोनसे बानायनानै फैयो नो वन विल केयर अबाउट यू राइट बाट जेब्ला नोङो सावलुन बावलुन गोदाव सोराव भिडिअ होयो विथ थाम्बनेल अफ शिट थाम्बनेल्स होमबासो नोंखौ नायगोन ओके That's the reason कि आं सानो कि लाइक जोंनि बर' यूट्यूबर्स होन जोंनि बर' अडियन्सफोर होन देयर आर भेरि फिउ पिपल जायहा प्रपर एजुकेशन दं एन्ड आं होननो लुबैनाय कपि पेस्टखौ प्लिज बन्द खालाम मानो होनबा नाय फिउचाराव बिराद प्रब्लेमेटिक जायो मानो होनबा प्रब्लेमेटिक मानो थाखाय जायो आं बेखौ खोन्थानि ओके फार्स्ट पइन्टआ जाहैबाय जेब्ला नों देरलाङो नोंखौहाय बिराद मानसिफ्रा नायो इन्सपिरेसन्स लायो आरो बिसोरो बेखौनो कपि पेस्ट खालामनो सुरु खालामगोन एन्ड आई डोन्ट नो मन्दिरना बेसेबां साबस्क्राइबार्स दं मानो होनबा हाइड खालामनाय बियो ओके आरो आं चेकआउटबो खालामफेराखैमोन बाट बिफोर आं खनसे खननैसो नुदोंमोन बाट स्टिल आई नेभार केयर अबाउट दैट ओके एन्ड आं बारा गोलाव खालामनो गोसो गैया जस्ट बिसिमल'सै एन्ड प्लिज आं बेखौ होननो लुबैयो एन्ड आदार भिडिअस आर कामिं सुन ओके बाट एसे लेट जागोन लाइक मेबी सैटरडे और सानडेआव भिडिअ फैगोन डोन्ट वरी अबाउट दैट आरो आं मन्दिराखौ रिक्वेस्ट खालामनो लुबैयो प्लिज हायोबा अरिजिनल जा आरो बयखौबो होननो लुबैयो प्लिज अरिजिनल जा मानो होनबा जोंनि बर'फ्रा ओरैबाबो गादब जाबाय थादों आरो जास्ट बिकज अफ दिस सिलि मिस्टेक नालाय ना फिउचाराव आरोबाव गादब जागोन ट्रल खालामजागोन रस्ट खालामजागोन बेनि थाखायनो स' बिसिमल'सै लाभ इउ अल पिस आउट